सेंग्राफोर खोनासंलाय मोनसे खोथा बुंनि आङो नोमबाजैया ओरैबायदि सैथो खोथा बुंगोन नोंसिनि सिगाङाव मिथिबाय जोंनि लाइमोन देरबोफुनायाव माबायदि गाइड होनांगौ बेखौ होला नाथाय मिस गाइड रं गाइड मादै नोंनि होनाया बेयो जोबोद रं गाइड आं नोंसोरनो दिनै जे मोनसे बुस्थु खोन्थानो दे स' बेफोरखौ बुंग्रा रावबो गैयिनि थाखायनो दिनै बारानिफ्राय बारा बारायलांगासिनो सापर्ट मोजां मानसिजों सापर्ट खालामग्रा आं बहुत नुदों आरो आंखौ जिबायदि सापर्ट खालामदों 90% आंखौ सापर्ट खालामदों जाय बाथ्राया जोंनि बर' हारियाव गोसारनांगौ एबा जोंनि बर' हारियाव लाइमोनफोरखौ मोजां गाइड होनांगौ बेफोरबायदि बाथ्रा बुंनायाव आं 90%खौ आङो सापर्ट मोनदों नाथाय 10%आ जायनाखि गाज्रि भिडिअसखौ नायनानै मोजां मोनग्रा एबा लाइक खालामग्रा सापर्ट खालामग्रा फल' खालामग्रा शेयार खालामग्रा बिथांमोना 10%आव गोग्लैनानै दं मानो होनबा बिथांमोनाबो बे गाज्रि भिडिअस बानायग्राफोरजों एखे रोखोमनि बेनि थाखाय बिथांमोना मोजां मोनो सासे लोगोआ नाम्बार होनायखाय WhatsAppआव मेसेज खालामबाय आङो हाय हेल' होननानै दानाबा खनसेनो रायहरगारबायसो मा जाखो हासुग्रा मोखां होननानैसो बुंहरगारबाय मा होनो माने जोंनि सासे बर' हिन्जावा जोंनि जाथि बर' जाथिनि जोंनि बर'नि थैनि बिमानि सासे उजिनाय माने मानसिया दस्रा जाथिनि माने सावथाल हौवाजोंहाय माने दोनखारबोदों आरोना माने मोनसे गामियावहाय सावथाल बस्तियावहाय बेबो माने दख'ना बर' दख'ना गाननानै दोनखारबोदों आरोना दस्रा ड्रेस जुदि गाननानै लंपेन्ट गस्ला जुदि स्कार्ट गानना फैयोबा जों बेखौ सिनाय नङामोन बावलांजोब्बाय नामा जोंनि बर'फोरा गोदोहाय सावथालफोरजों न' सावै होखारजानाया सावथालफोरजोंनो माथो गोदोहाय जोंनि बर'फोरा न' सावनानै थफ्ला थफ्लि लाना खारनांदोंमोन बैफोर समखौ माने बावगारलांजोब्बाय मानो होनोबा जोंनि बर' सुबुङाव जोंनि बर' हारियावहाय गासैखौबो अनो गासै जाथिखौबो अनो निमाहा होयो जोंनि बर' हारिया जोंनि बर' हारिनियाव ओरैबायदि अननाय दङ माने न' सावजासे सावजानानैबाबो दिनैसिम माने बेफोर जाथायफोरखौ बावगारलांजोब्बाय स' बिनि थाखाय दिनैसिम गुबुन जाथिफोरजों मुगै जायो थेवब्लाबो मुगै जानानैब्लाबो माने बै जाथिखौ होसोबाय थायो माखासे जोंनि लाइमोन सिख्लाफोरा जायनिखि फरायनाय कलेजाव फरायलायबावनायसो बिसोरथ' एसेबाबो बुजिनांगौ नङा होमबा स' आं बेनि गेजेराव दिनैहाय बुंनो फैदों आरोना आङो दायो डिउटि ड्रेसैनो दङ नालाय उपाय गैया आङो न'आवबो सम मोना बेनिखायनो आङो दख'ना गाननानै आं भिडिअसखौ लाबोनो हाया आरोना डिउटियाव थानाय समावहाय स' आं बेखौनो बुंनो सानो सानै हयै जोंनि बर' लाइमोनफोरा मोजाङै साननानै माने एसे मोजां मोनलायबा गोसथोलायबा मोजां आरोना गोसथोनायाथ' बादा गैया रावखौबो नङा होमबा नाथाय गावनि हारिखौ नागारनानै थां दे जेबो नङा रायजो जाहै बोसोरसे बोसोरनैनि उनावहाय गथ' गथाय सासे सानै मोनखांनायनि उनावनो माथो हनै गारलायनाय नुयो गोदाव सोराव जानाय नुयो नङा होमबा स' बेफोरखौसो जोङो बादा होयो मानो गुबुन हारिजों मानो थांनो जोंहा कालचार दङ जोंहा बर' हारिमु दङ गासैबो जोंहा दंजोबो राव हारिमु दंजोबो बेखौ गारनानै मानो थांनो नङा होमबा थ' नोंगौ गोसथोलायनायखौ बादा होनो नाङा नोंगौ गोबाङानो बुंदों मानो बादा होनो नाङा नङा होमबा थ' मानो बादा होनांगौ आं बे मोननैनि टपिकनि सायाव बुंगोन आरोना जोङो बादा होदों गावनि हारिमु थाखानानै एबा गावनि कालचार थाखानानै गुबुन हारिखौ जोङो गुबुन हारिजों हाबा जानायखौ जों बाजायो मानो होनोबा गाबोन समनिया हाबा जागोन नै सनिया कुइन बायदिखौ नाय गावनि हारिखौ नागारनानै गुबुन मानसि आमेरिकानि मानसि बेफोरबायदिखौ गोसथोदों लादों हाबा जादों नायदो गथ' सासे मोनखांनायनि उनाव डाइभर्स थिग बेबायदिनो बे सासेखौल' नङा गोबां नुबोबाय जोङो खिन्थु जोंनि बर' हारियावबो दङ नोंगौ गावजों गाव गारलायो गावजों गाव न'खर सिफायलायनाय गोबां दङ थेवब्लाबो जोंनि बर' हारिखौ नागारनानै गुबुन हारिजों हाबा जानाया गोबां फारागथि दं आरोना थिग बेखौनो आं बुंनो सानो नोङो बर' हारिखौ गारनानै गुबुन हारिजों हाबा जाहैनायाव बेयाव दुखु खस्थ' गावनि बिमानि रावजों दुखुआव सुखुआव फोरमायलायनाय हानायनि जेबो माबा गैया आरोना माने उसुबिदा जायो थिग बेबायदिनो दुखु सुखु गावनि बर' बिमानि रावजों फोरमायलायनो हानाय बै हारिखौ गावजों गाव मिलायनायखौ लानांगौ आरो आंनि मथेबा आरोना बिनिफ्राय गोबाङानो बुंदों बादा होनाङा लाथों मेरला रायजो जानाय दङ नंगौ मेरला रायजो जानाय दं नाथाय बेबायदि रायजो जानाया गोबां खम बेबायदि मिलायनानै रायजो जानायखौ जोङो गोबांखौनो खम नुदों
बिनि थाखाय माने जोङो माना खालामनो आरोना लोगोसे जोंनि मा बुंबावगोन बर' आदै मादैमोन मा जाबावखो आदै मादैमोनानो जिमान बैसो जालांदों इमाननो गाज्रि गाज्रि भिडिअस गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंनाय लाबोदों आं नोंथांमोननो दिन्थिगासिनो नोंथांमोना भिडिअसखौ फुल नाय सासे लोगोआ नाम्बार होनायखाय WhatsAppआव मेसेज खालामबाय आङो हाय हेल' होननानै दानाबा खनसेनो रायहरगारबायसो मा जाखो हासुग्रा मोखां होननानैसो बुंहरगारबाय अबैसो आंबो बारा गाज्रि मोनाखै मोननाया सनमान होनानैसो बुंहरनाय जादों नालाय बेनिखायनो आंबो बारा गाज्रि मोनाखै नानि सुवादै फिसाफोर दंना गैयाथाय रायजो समाज दंना गैयाथाय आं बिराद बोरैबा मोनदों आरोना बे भिडिअसखौ नुनानै लासिं सिंबो मोनदों बोराय सासे बोराय जानानै असित राव बाहायनाय एबा गावनि इन्टारटेनमेन्टनि नामावहाय माने लासिं सिं वर्ड्सफोरखौ बाहायनाय बेफोरो जोबोद मुगैथाव आरो लोगोसे मादै आं नोंसोरनो दिनै जे मोनसे बुस्थु खोन्थानो दे नोंथांमोनहा मोजां गोसो होनानै नाय आरोखि आइडिया खालामनानै नोंसोर साननानै नाय आरोखि ना बेखौ आं मा बुस्थु देखायनो नागिरदों नोंसोरनो लोगोफोर बे दैजिं एरियायाव नै नाय दे लोगोफोर नै बेखौ नायलाय नै बेखौ नायलाय नुबाय लोगोफोर माबायदि नुदों लोगोफोर बेखौ नायदो नै कमेन्टआव खोन्थादो कमेन्टआव खोन्था लोगोफोर ओरैबायदि इन्टारेस्टिंखा आरोना नै नै खोन्था कमेन्टआव माबायदि नुदों नोंसोरो बा जोबोद मोजां नङासै इन्टारटेनमेन्टनि नामाव इन्टारटेनमेन्ट खालामो मादै जोबोद मोजांनि खौरां नोङो जोबोद मोजां मोजां भिडिअस लाबोयो रिल्स लाबोयो नोंखौ जों गाज्रि बुङाखै जोङो मोजां मोनो लाबो मादै नाथाय सेंग्राफोर खोनासंलाय मोनसे खोथा बुंनि आङो नोमबाजैया ओरैबायदि सैथो खोथा बुंगोन नोंसिनि सिगाङाव मिथिबाय मोजाङै खोनासंनानै ला नोंसोरो सेक्सि हिन्जाव नागिरोना बे सेक्सि हिन्जावखौ बोरै नागिरनांगौ मिथिबाय जाय मानसिना सिख्लाफोरना आफाखङा ओरैबायदि मोनामो मिनिनो नाङाब्रा र' बिसिनि माबायाना ओरैबायदि सेक्सि जायो सिख्लाफोरनि बिदि आफाखौ मोनामग्रा मानसिया मिथिबाय बिदिखौसो लानांगौ आफाखौ मोनामग्राखौ आरो खानाय खेंख्रि गुस्थि थब्रिब्रि बेफोरो ओरैबायदि आवाज गिदिर ओमफ्राय खुगा गुवार बेबायदि सेक्सि जायो आरो बेबायदि हिन्जावफोरा माने माब्लाबा समाव बेफोरबायदि गाज्रि वर्ड्सखौ दाबाहाय जोंनि लाइमोन देरबोफुनायाव माबायदि गाइड होनांगौ बेखौ होलां नाथाय मिस गाइड रं गाइड मादै नोंनि होनाया बेयो जोबोद रं गाइड लासिं सिं बाथ्रा ना बेफोर रावा बेफोरनि थाखायनो हाबा जाखानाय माखासे बर' आइजोफोरा बहुद गाज्रि जालांगासिनो स' बेफोरखौ बुंग्रा रावबो गैयिनि थाखायनो दिनै बारानिफ्राय बारा बारायलांगासिनो स' बिनि थाखाय आङो बुंनो फैयो आरोना थ' बेयावबो आं गाज्रि मोनजायो ना इमानबो गाज्रि मोननाय मानसि गैया मानो होनोबा सापर्ट मोजां मानसिजों सापर्ट खालामग्रा आं बहुत नुदों आरो आंखौ जिबायदि सापर्ट खालामदों 90% आंखौ सापर्ट खालामदों नुयोब्ला आङो डाइरेक्ट बुंगोन आंनि मेगनजों मानो होनोबा बै समाव जों 2017आवनोमोन खोमा आं बर' भिडिअस बानायनाया मानि थाखाय बानायदोंमोन नोंथांमोना गोसोआव दंखायो नोंथांमोना नुबोबाय आरो नोंथांमोननि थाखायनो बे भिडिअसखौ गोबां रां गारनानै बर' हारियावहाय गोजोन फैथों एबा बर' हारिनि जारिमिनखौ दिन्थिदों नाथाय बे दिन्थिनाय भिडिअसखौ नोंथांमोनाबो भेलु हो मानो होनोबा नोंगौ जानाय जाथाय रियेल जाथायफोरखौसो बिथांमोना दिनै जोंनि सुखबीर आदामोना भिडिअसखौ बानायदों आरो एक्टिं खालामदों नोंथांमोनाबो नुखाबाय जोबोद मोजां मोनदों नोंथांमोनाबो गोबां नायदों सापर्ट होदों स' बेबायदिनो बिथांमोननि भिडिअस बानायनायनि गेजेरजों बर' हारिया माबायदि जादोंमोन एबा जाबोदों बेफोरखौ सांग्रांथि होनो बिथांमोनाबो भिडिअसखौ बानायो भिडिअसखौ फिल्म होननानै फिल्म बायदि हगार हरबा जाया बेखौ मोगथाङावबो लाबोनांगोन जाहाथे जोंनि बर' हारिया गावजों गाव अनलायनाय फैयो गावजों गाव गोरोबलायनानै थायो एबा गाज्रिनिफ्राय मोजाङाव फैयो आरो जौगालाङो जेरै जापान आमेरिका इंलेन्ड एबा बेंगलरफोर बायदि जायगायावनो नाय हा हुनि दामा माबायदि जालांदों बेसेबां जौगाबोदों एबा बिल्डिं गिदिर गिदिर लुबोदों थिग जोंनि बर'लेण्डआवबो जोंनि आसामावबो जानांगौ सानसे समाव जालांगोन जोंनि आसामावबो जाबोगासिनो दाबो हानि दामा गोबां बारायदों थिग बेबायदिनो जेरै बेंगलराव हानि खथासेनि दामा बेसेबां करल जादों थिग बेबायदिनो जोंनि बर' हारि जोंनि बर' जायगायावबो जायोब्ला माने बेबायदिनो जौगालांगोन बारायलांगोन एबा जोंनि
लाइमोनफोरा फरायनायाव गोसो होयोब्ला बिथांमोनाबो गोबां सोलोंथाइ इक'नमि ससियेल स्टाडि बेफोराव गोसो होयोब्ला जौगागोन सानसेब्लाबो आरोना थिग बिनि थाखाय जोंनि लाइमोनफोरखौ जौगाहोनो थाखाय सासे नङा सासे आसि थुनानै होग्रा एबा सासेल' नङा गोबाङानो आसि थुनानै बेफोरबायदि जायहा फलोवार्स दं जायहा मा होनो साबस्क्राइबार दं गिदिर गिदिर चेनेल गोनां बिथांमोना आसि थुनानै दिन्थिनांगौ आरोना आंनि मथेबा आरो स' जाय मोजां मोनो नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै गालांदो जायहा गोदान एबा मोजां मोननानै गावनि गोसोखौ गोजोननाय मोनबाय अब्ला लाइक होनानै गालांदो जाहाथे नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर जानायखौ नाजावदो जायखौ निमाहा होदो गोरोन्थि जानायखौ फोरोंहरदो आंबो एक्सेप्ट खालामो थेंक इउ स' माच फर वाचिं